मालाबा केमेरामेनाबो मोसाफानोसै दै दिनै गासैखौबो गोजाम आर्टिस्टफोरखौ बयखौबो जमा नुनानै ओरैबायदि गोजोननाय फैदों बा बुंख'नोनो हाया आरो गोजोननायखौ माने बुंबाबो बुंख'नो हाया गोजोननायखौनो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों ससियेल मिडियायाव सोरखौबा नुखायो एक्टर एक्ट्रिसफोरखौ ओमफ्राय मात्र बिसोरखौ नुवामोन आब' अम्बिका टिना इन्दु जबा बिसोरखौ नुवामोन ओमफ्राय दा बिसोरखौ एखेरायैनो जमा नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर नोंथांमोननो आं ससे बिसोरनि मोसानायखौ क्लिप होलांनि नोंथांमोना नायलांलाय बिराद गोजोननाय मोनखागोन आरोना Purana Cina जों राजुजों गोदोनि लेजेन्डारि एक्ट्रिस एक्टर Raju Cina